बे समाव आङो बोलोगोरा इसोरखौ हामबाय होनो बिजों लोगोसे नोंथांमोनखौबो आरोबाव एकटिबार आंनि गोसो गोरबोजों अननायखौ बयनोबो जासिहरग्रोबाय बयजोंबो जय मासि। बे समायावहाय आङो गुसुङै आरोबाव शेयार खालामबावनायसै। आखायाव लादों नखरनि आयना। दिनै जोङो बेखौहाय नायब्ला नुनो मोनो कलसिय 3नि 18-19 पनावहाय बेयावहाय बुंदों बिहिफोर नोंसोरो बयबो गाव गावनि फिसायखौ मानिदो, मानोना बे खृष्टान बिहिफोरनि मानिनो गोनांथार होननानैहाय बुंदों। आरो 19आव बुंदों बिहिफोर नोंसोरो बिसायफोर नोंसोरो गाव गावनि बिहिखौ अनदो, नोंसोरो बेफोरखौ बेबायदिनो गाव गावनि बिहिफोरखौहाय बेबायदिनो गोखा दाखालाम होननानैहाय बुंदों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जों बिहिफ्रा जेब्लायबो बिसायफोरखौ बेबायदिनो बुजिनो गोनां, सनमान होनो गोनां, मानिनो गोनां। दिनै ख्रिस्ट'खौ जेरै मानियो बेबायदिनो दिनै जों बिहिफोरखौहाय होनदों जेब्लायबो बिसायनि अधीनाव थानो गोनां होननानैहाय। दिनै कतुगुलि बिहिफ्रा गाव गावनि बिसायखौ मानिनो रोङा, सनमान होनो रोङा, फुजिनो रोङा। दिनै जाय महिला आइजोआ, जाय बिहिया ख्रिस्ट'खौ मानिया, बियो माब्लाबाबो बिसायखौ मानिनो हाया। बेनिखायनो बोसोनाव बुंखादों गाव गावनि बिसायनि सिङाव था, गाव गावनि बिसायखौ मानि होननानैहाय। जायहा ख्रिस्ट'खौ गियो, ख्रिस्ट'खौ मानियो, बे बेक्तिया दिनै बे आइजोआ, बे बिहिया गावनि बिसायखौ मानिनो गोनां। आरो बिसायफोरखौबो बुंदों गाव गावनि बिहिखौ अन होननानैहाय। दिनै गोबां बिसायफ्रा गाव गावनि बिहिफोरखौ अननो रोङा। दिनै गाज्रि भाषा राव बुंनायफोरजों गाव गावनि बिहिफोरखौ दुखु होयो। खायसेया बेबायदिनो अथासार नानानथा भाषा बुंनाय रायनायफोरजोंहाय बेबायदिनो बिहिफोरखौहाय अथासार खालामो। खायसेया बुयो। नाथाय दिनैहाय जोंखौहाय बोसोनाव मा बुंदों? दिनै ख्रिस्ट'आ जेरै प्रभु जिशु ख्रिस्ट'आ बे संसारनि, बे पृथिबिनि मानसिखौहाय जेरैबायदि अननानै कालभारि क्रुसाव गावनि जिउखौ बलिदान होदों, बेबायदिनो दिनै बिसायफ्राबो गाव गावनि बिहिफोरखौ अननो गोनां। दिनै बे बिहिफोरनि सायाव गोखा दाखालाम होननानैहाय बुंदों। दिनै आखल आखु, साननाय, रायनाय, थाबायनाय गासैबो दिनै ख्रिस्ट'नि बायदि जाथारखानांगौ। दिनै बेबायदिनो ख्रिस्ट'नि बोसोन रावफोरबायदि मानिनो रोङियाव, प्रभुखौ गिनो रोङियाव दिनैहाय हौवा आरो हिन्जाव दिनै मानिलायनो रोङिखाय, अनलायनो रोङिखाय दिनै जोंनि खृष्टान न'खरफ्रा बेबायदिनो संहार जागासिनो दङ, थेर बेथेर जागासिनो दङ। मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो ख्रिस्ट'खौ बेनिखायनो मानिथारखानांगौ। जोङो खृष्टान जाबायब्ला खृष्टाननि आखल आखुआ मा? दिनै खृष्टाननि आखल आखुआ जाबाय बिसायफ्रा बिहिखौ अननांगौ आरो बिहिफ्रा बिसायखौ मानिनांगौ। दिनै बाइबेलावनो बुंखादों ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै न'खरनि आयना होननानै बुङोब्ला दिनै जोंनि न'खरफ्राव मा दङ? जाबति जिनिस दिनै बेबायदिनो न'खरफ्रावहाय दिनै जोंनि बिमा बिफा दङ, बिहाव बिखुनजो दङ, बिसायफोर दङ, बिसा बिसु दङ। दिनै गासैबो ख्रिस्ट'खौ गिनानै दिनै जोंनि आखल आखुआ सब समय बेबायदिनो गावखौहाय ख्रिस्टियान दिन्थिनानै हमथा बेबायदिनो ख्रिस्टियान आखल आखुखौहाय जोङो दिन्थिथारखानांगौ। दिनै जोङो गावनि आखल आखुखौ जेब्लायबो साइलेन्टआव दोननांगौ। दिनै मानिलायनांगौ, अनलायनांगौ। बेनो जाबाय न'खरनि आयना। दिनै न'खरनि आयना बलेथे बयनिख्रुइबो सिगां दिनै जों महिला आइजोफ्रा बयनिख्रुइबो आयना बायदि साफा
गोसो जानांगौ। दिनै आयना बायदि साफा जायाब्ला दिनै जोंनि न'खरफ्रा बेले बेजे जागोन, जोंनि न'खरफ्रा गावस्रागोन, थेर बेथेर जागोन। दिनै गोबां न'खरफ्रा दिनै गावस्रागासिनो दङ। बिसि बिसाय बेबायदिनो अनलायनो रोङिखाय, मानिलायनो रोङिखाय, बेनिखायनो दिनै न'खरनि आयना बुलेथे दिनै जों हिन्जाव माहारिफ्रा बयनिख्रुइ बेबायदिनो दिनै जोङो सिखांनायनि सिगां जोङो खामानि मावग्रोयो ने। बेबायदिनो हासिबफोरखौहाय दैनानै माहाय मैला दं माहाय मैला गैया बेफोरखौ सिबगारनानै जोङो गारहैयो। तद्रुप दिनै जों महिला आइजोआ बे न'खरखौ फोसाबनो गोनां, बे न'खरखौ परिस्कार खालामनो गोनां, बे सासे बेबायदिनो बिहिफोरनि आखायावसो थायो, बे सासे महिला आइजोनि आखायावसो थायो। न'खरखौ फोसाबनो, न'खरखौ फेदेरनो, न'खरखौ फोजौनो बे सासे महिला आइजोनि आखायावसो थायो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो बेबायदिनो आयनाफोरखौहाय नाय। दिनै आयनायाव जोंनि महर मोखाङा माबायदि बेफोरखौ जोङो मा दङ मा गैया गासैखौबो साफा नुजोबो ने। दिनै न'खरनि जाबथि दंनाय गासैबो महिला आइजोफोरनि दिनै न'खरफ्राव मा मा थायो जोङो न'खरखौ बेबायदिनो हौवा हिन्जाव गाथिलायनांगौ, हौवा हिन्जाव हेल्प होलायनांगौ। दिनै मोसौ मोसा बेबायदिनो अमा दाउ बेबायदिनो बोरमा दङ, बे गासैबो दिनै बे आइजोफोरनि आखायावसो थायो। दिनै बेफोरखौनो दिनै महिला आइजोफ्रा बेबायदिनो सब समाय बेफोरजोंनो न'खरखौहाय बेबायदिनो साहाज' खालामलायनांगौ ने। हौवा हिन्जाव बेफोर गासैखौबो नायखानांगौ, बेफोर गासैखौबो दिनैहाय हौवा हिन्जावनि गेजेराव बेबायदिनो न'खरखौ गाथिलायनाय खालि हौवासाफोरनावबा दिनै जोङो बिसायफोरनावबा आसा खालामनो नाङा। गासैन बे दायथ'आनो जाबाय महिला आइजोफोरनि। बिनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो आयनाफोरखौ नायो ने। बे आयना गोबायाखौ जोङो माब्लाबाबो नाया, बेखौ गाहरो ने। आयनाफोरखौहाय जोङो नाया। दिनै बेबायदिनो जों ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, बेबायदिनो दिनै जोङो मानसिफोरनि नुनायाव, इसोरनि नुनायाव दिनै जोंबो बेबायदिनो आयना बायदि साफा जानांगौ, मोजां जानांगौ। नङाब्ला मानसिया बायनानैहाय जेरै गाहरो बेबायदिनो मानसिफ्राबो मोजां मोननाय नङा आरो इसोराबो मोजां मोननाय नङा। बेखौहाय मानो नोरक रायजोआवसो गाहरनाय। बिनिखायनो प्रथमावनो जाबाय जोङो महिला आइजोफ्रानो सब दिग दिए गावखौहाय कन्ट्रलाव दोननानै हमथा बे न'खरखौहाय जेब्लायबो दैदेनलांनांगौ। बे सासे हिन्जावनि आखायावसो थायो। दिनै हौवा हिन्जावनि बिबाना 50-50 जानो हागौ, नाथाय बुंनो थाङोब्ला दिनै जों हिन्जाव माहारिफोरनिसो बांसिन दायथ'आ बांसिन। दिनै फुंनिफ्राय सान हाबजासे मावब्लाबो जोबा, फुंनिफ्राय मावबाय थाब्लाबो सान हाबजासेब्लाबो जोबा, बेले बेजे हिन्जावसाफोरनि खामानिया। बेनिखायनो दिनै हौवा हिन्जावनि गेजेराव दायथ' आलादा आलादा इसोरा डिसिसन होखादों, दायथ' होखादों। हौवाया हिन्जावनि बिबानखौ लानो हाया, हिन्जावा हौवानि बिबानखौ लानो हाया। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जाय बिसायने हिन्जाव गैया दिनै बियो माहाय मोनगोन माहाय मोना रजगार खालामनानै लायनायसोना ना बिहिफोरनि सारादिन खामानिखौसो मावनाय दुखुनि बाथ्रा ने। आरो जाय बिहिने बिसाय गैया दिनै बियो माहाय मोनगोन माहाय मोना, माहाय थांनानै जगार खालामहैनाय ना न'आवनिसो खामानि मावनाय। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै ख्रिस्ट'नि दिनै बोसोन रावफोरखौहाय मानिनानै बेनिखायनो दिनै जों हौवा हिन्जाव अनलायनानै थानांगौ, अनलायनानै बेबायदिनो न'खरखौ गाथिलायनांगौ। दिनै बेबायदिनो सासे
बेबायदिनो आइजोनावसो बे न'खरखौहाय बेबायदिनो न'खरखौ दैदेननो लाखिनो एकमात्र बेबायदिनो आइजोफोरनि आखायावसो थायो। आइजोफोरनि आखायावसो दिनैहाय न'खरखौ संहार खालामनो, थेर बेथेर खालामनो, गावस्रा होनो आरो न'खरखौ गोरायै फसंनो, न'खरखौ उन्नति खालामनो, डेभेलप खालामनो बे सासे हिन्जावनि आखायावसो थायो। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जेब्लायबो हौवा नङाबा हिन्जाव आरो न'खरनि जाबोति जिनिस बेबायदिनो दायथ'आनो जाबाय बे सासे महिला आइजोनावसो। बेनिखायनो जोङो जेब्लायबो गावखौहाय बेबायदिनो बे संसाराव, बे प्रिथिबियावहाय बेबायदिनो गावखौहाय जेब्लायबो अहंकार दिन्थियालाबा बा इसोरनिफ्राय गोजान जायालाबा जेब्लायबो प्रभुखौ गिग्रा मानिग्रा जादों। गावनि महर मोखांखौ लानानै बेबायदिनो अहंकार दाजासै। गोबां आइजोफ्रा दिनैहाय महिला गिर्जा मिथिया, न'खर बिजित मिथिया। दिनै बेबायदिनो गोबां महिला आइजोफ्रा नस्थ' जागासिनो दङ। मबाइलनि रंगिना संगिना नायनायफोरजों, रं नाम्बारफोरजों खारगासिनो दङ। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, महिला गिर्जाफोरखौ दानागार। मानो होनना बुङोब्ला दिनै प्रभु जिसुखौहाय जेब्लानाखि गलगथा हाजोआव क्रुसाव हैनो लांदोंमोन, बे समावहाय प्रभु जिसुआ जों साफ्रोमखौबो लिंहरखादों। नोंसोरो बेबायदिनो आंनि थाखाय दागाब, नोंसोरो गाव गावनि थाखाय गाबदो, बिसायफोरनि थाखाय गाबदो होननानै बुंदों। दिनै गोबां महिला आइजोफ्रा बेबायदिनो गाव गावनि थाखाय गाबनो रोङा। दिनै माब्रै बिसायफोरनि थाखाय गाबनो रोङो? बेनिखायनो जाय महिला आइजोआ महिला गिर्जा हाबग्रा, बियो माब्लाबाबो इसोरनि बेरेखा गाज्रि हाबा मावनाय नङा। गावखौ जेब्लायबो कन्ट्रलाव दोननो हागोन, गावखौ जेब्लायबो साइलेन्टआव दोननो हागोन। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा महिला आंगो लोगोफोर, दिनै जोङो महिला गिर्जाफोरखौ नागारनो नांले, महिला फेल'शिपफोरखौ नागारनो नांले। दिन बोथोरफ्रा रानिसो रासिन अन्धकार जाबोगासिनो दङ। बे अन्धकारनिफ्राय माब्रै मुक्त मोननाय? बे बोथोरा, बे जुगा गावखौ गेलेबाय थानायनि सम नंले। दिनै गाबोन नाय, गोबां महिला आइजोफ्रा बेबायदिनो बेसलाइनाव थांगासिनो दङ, गाज्रियाव थांगासिनो दङ, रं नाम्बारफोरजों खारगासिनो दङ। गावनि बिसायखौ नागारना, गावनि बिसाफोरखौ नागारनानै बावैसो सिगांबो नै बेबायदिनो हारसा हौवाजों खारनानै पुलिसफ्रा बेखौ हमनानै लाबोफिनबाय। दिनै बे जायगायाव खारदों, गाबोन बे जायगायाव खारदों। बुंनो थाङोब्ला दिनै जोंनि महिला आइजोफ्रानो बिराद जघन्य गाज्रिसै, लाजिथावथाव, मुगै जाबाय, निन्दि जाबाय जोंनि बर' ख्रिस्टान महिला आइजोफ्रा। बेनिखायनो साबधान जादों। ख्रिस्ट'नि बोसोन रावफोरखौहाय नायनानै, प्रभुखौ गिनानै बेबायदिनो बयबो आगे बारायदो फोथायनायाव। देश दुनियानि हालोदा खय खाराब, रानिसो राजिन। दिनै जोंलाय सुख सान्थियै जानो लोंनो थानो मोनदों। दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव नाय, जानायनि आंखाल, थानायनि आंखाल, बेबायदिनो प्रभुखौ आराधना खालामनायनि आंखाल बेबायदि जागासिनो दङ। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो जोंनि जिबन आत्माया दानो दङ, दानो गैया। बेनिखायनो गावनि महर मोखांखौ लानानै दागेलेसै बे संसाराव, बे प्रिथिबियाव। जोङो जेब्लायबो महिला आइजोफ्रा बेबायदिनो जोङो मानो आयनाफोर बायदि साफा जादों, आयनाफोर बायदि बेबायदिनो गोसो गोरबोखौहाय फोसाबनो हास्थायदो। बयबो न'खरनि आयना होनोब्ला दिनै जोंनि न'खरफ्राव दिनै बिसेस करे दिनै जों महिला आइजोफ्रानो बयनिख्रुइबो आयना बायदि साफा जाथारखानांगौ। अब्लासो जोङो बिसायखौ मानिनो हागोन, बिमा बिफाखौ सनमान होनो हागोन, बिहाव बिखुनजोखौ आदर
जत्न खालामनो हागोन, फिसाफोरखौ बुजायनो बानजायनो हागोन। जुदि आङो सासे बेबायदिनो न'खरनि आयना बायदि जायाब्ला आङो माब्लाबाबो बेबायदि फुजिनो मानिनो ख्रिस्ट'खौ गिनानै बिनि बोसोन रावफोर बायदि आगे बारायनो हानाय नङा। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जोंनि जिबना दानो दङ दानो गैया। बेनिखायनो बे बोथोरफोरखौ नायनानै, दिनफोरखौ नायनानै, आबहावा दुंहाव बोथोरखौ नायनानै, देश दुनियानि हालोदखौ नायनानै बासायजानायफोरखौ नागिरदो। रासिन बेबायदिनो खैफोदना फैगासिनो दङ, बेफोरनिफ्राय बासायजानायखौ नागिरदो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो न'खरनि आयना जाबायब्ला दिनै बिसि फिसाय अनलायदो, मानिलायदो। बेबायदिनो दिनै जोङो जेब्लायबो इसोरनि लामायाव जेब्लायबो आगे बारायदो। बे आंनि बे गुसुं बुंनायाव, बोसोन शेयार खालामनायाव भुलफोर जाबायब्ला, मिस्टेकफोर जाबायब्ला अननानै निमाहा होदो आरो जानायखौ नंगौ होननानै साननानै लादो। आरो खोनासंग्रा साफ्रोमबो इसोरनि बोर आशीर्बादफोरखौहाय मोननाय नोंथांमोना गावजों गाव सामलायदो।